ga ga pa da pa sa sa da da sa re ga re sa da sa re ga re sa da आठ मात्रा खालामनानै प्रेक्टिस खालामबाय था खुलुमबाय आं दिपिकन बर' आंनि चेनेला नोंथांमोनखौ बरायबाय आं दायो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन राग भूपालीनि बेसिक इनफरमेशन प्लस राग भूपालीनि सरगम गीतखौ राग भूपालनि बेसिक इनफरमेशन होनना बुंब्ला बेनो राग भूपालिया जाबाय कल्याण थाखनिफ्राय जोनोम जानाय राग नोंथांमोना मिथिखागौ गासै टोटेल 10टा थाक दङ आं नोंथांमोननो साननैसो सिगाङावसो फट' मोनसे हरदोंमोन बे फट'आव 10टा थाकनि सोमोन्दै दङ आरो नोंथांमोना जुदि 10टा थाकखौ मोनथिबावनो लुगैयोब्ला नोंथांमोना बुंहर आङो भिडिअ बिनि गेजेराव माने नोंथांमोना बुङोब्ला आं बिनिफ्रायबो माने 10टा थाकनिबो माने भिडिअ नोंथांमोननो लानानै फैगोन स' 10टा थाकनिनो बे मोनसे कल्याण थाकनिफ्राय जाबाय बे राग भूपालिया जोनोम मोनदों स' बे राग भूपालीनि जातिया जाहैबाय बिनि जाति थायो रागनि जायखिजाया मोनसे जाति थायो बे जातिया जाबाय औडव जाति होनना बुङो बेखौ बे राग भूपालीनि जातिया मा औडव गोसोआव लाखि औडव अब्ला मानो थाखाय बे औडव जाखो मानो होनबा बिनि जिथु स्वर दङ राग भूपालियाव नांनाय जिथु स्वर दङ बेयो मोनबा मानो होनब्ला मानि थाखाय मोनबा बेयाव राग भूपालियाव मा आरो नि बे स्वर मोननाया गोमानानै थायो माने गैया बेखौ बाहायनाय जाया माने बेखौ हिन्दीआव वर्जित स्वर होनना बुङो बेनिफ्राय राग भूपालियाव बे मोननै स्वर गैयिनि थाखायनो बेखौ औडव जाति होनना बुङो जातिनि सोमोन्दै नोंथांमोना मोनथियाब्ला आङो साननैसो उनाव भिडिअ लाना फैगोन नोंथांमोननो मोनफा बेफोरनि सोमोन्दै आङो सर्ट भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना मोजाङै आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय आरो दासिमहालागै जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना फल' खालामलायाखैबा आंनि चेनेलखौ नोंथांमोना फल' खालाम इउटुबाव दङ इउटुबाव थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाना फैबाय थागोन नोंथांमोना जुदि आंखौ मोजाङै सापर्ट खालामोब्ला दायो मायाव दङमोन जाति दङ नङा होमबा जातिया बिनि मा औडव मानो होनबा बे नोंथां मिथिखाबाय मानि थाखाय औडव जाति जाखो बेनिफ्राय राग भूपालनि बादि स्वरा जाबाय गंधार माने ग ओमफ्राय संबादिया जाबाय दैवत माने धा बिनि बादि संबादिया ग आरो ध बादि संबादिया ग बिनि थाखाय बेखौ पूर्वांबादि रागबो होनना बुंनाय जायो मानि थाखाय जिथु बादि स्वरा गंधार नालाय गंधारनि थाखाय बेखौ पूर्वांबादि रागबो होनना बुंनाय जायो स' बिनिफ्राय राग भूपालिनि जिथु न्यासनि स्वर माने बार इउज बाहायजानाय स्वरा जाबाय मा ग धा ओमफ्राय सा पा ग आरो धा बे मोनब्रै स्वरा बार राग भूपालियाव बाहायजायो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय राग भूपालिनि आरोह अवरोह पकड़खौ आं नोंथांमोननो खोन्थागोन दायो इजिसो बेबो इमान इसिबां गोरा नङा खिन्थु बेयाव मोननै स्वर दङ बे मा आरो निखौ बाहायनो मोना जोंनि बांसिन मेथाइफोराव जोंनि बर'नि मेथाइफोराव बे सा रे गा पा धा सा बिनि माने बे स्वरनि बांसिन माने मेथाइ जोंनि बर' दङ आरो बर' दङ नोंथांमोना स्टाडि खालामबाथाय मोजाङै मिथिनो मोनगोन स' आं दायो आरोह अवरोह बिनि मा बेखौ आं खोन्थानो सानदों गिबियाव फैबाय नोंथाङा दायो आंनि स्केलाव दि गाबगासिनो दङ बे स्केलाव तानपुरा गाबगासिनो दं नोंथांमोना गावबा गाव स्केलाव आं बुंनाय बायदि थांनाय भिडिअ बुंनाय बायदि नोंथांमोना गावबा गाव स्केल बासिनानै ला बेनिफ्राय तानपुरा दामनानै ला आरो जुदि बिगिनारबा आं खोन्थानोसै हारम'नियामाव बा किबर्डआव बोरै नोंथांमोना प्रेक्टिस खालामगोन गिबियावनो सा हमना ला सा रे गा पा धा सा धा पा ग रे सा बेयावनो बुङो सा रे गा पा धा सा बे धा सा नोंथांमोना मिथिया बे राग भूपाली होननानै बेनिफ्राय आरोह नाय सा धा पा ग रे सा गा
रे सा माने गा पा रे सा राग माने कल्याण थाटनि नालाय बेनिखाय पा रे गा रे सा बेखौ बाहायजागोन आरो राग भुपालि बेनिफ्राय पक्कारा जाहैबाय नाय गा रे सा धा सा रे गा पा गा धा पा गा रे सा बे पक्कार नोंथांमोना लासै लासै प्रेक्टिस खालामनांगोन बिनिफ्राय सरगम गितखौ नोंथांमोना आं डाइरेक्ट खननानै खोन्थानोसै फार्स्टआव आङो माबाखौ स्टाइलखौ खनग्रोगोन सा सा धा पा गा रे सा रे गा पा गा धा पा गा गा पा धा सा रे सा धा पा धा पा गा रे सा ओके फिन खेबसेबाव सा सा धा पा गा रे सा रे गा पा गा धा पा गा गा पा धा सा रे सा धा पा धा पा गा रे सा नै बे स्टाइल थांबाय लासै लासै बोरै प्रेक्टिस खालामो नोंसोर दै बेखौ आं लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना लासै लासै बोरै प्रेक्टिस खालामगोन आं खोन्थानोसै नै हमबाय सा सा धा पा गा रे सा रे गा पा गा धा पा गा जुदि खस्थ' मोनदोंब्ला बिदिखौ ससे ससे खालाम माने टटेल याव 16 मात्रा दङ ना 3 तालनि नालाय 16 मात्रा दङ बेनिखाय 8 खालामनानै ला माबायदि खालामगोन नाय सा सा धा पा गा रे सा रे बेखौनो थांबाय 8 मात्रानि सा सा धा पा गा रे सा रे 8 थांबाय ओमफ्राय आरो 8 मात्राखौ खालामबाय दा गा पा गा धा पा गा गा पा गा धा पा गा माने बेखौ बार बार प्रेक्टिस खालामबाय दा माबायदि बार बार प्रेक्टिस खालामगोन सा सा धा पा गा रे सा रे सा सा धा पा गा रे सा रे सा सा धा पा गा रे सा रे ओके नोंबा बिगिना जाबाय बिगिना नोंहा गोसो फैबाय बेनिफ्राय नेक्स्ट मामोन नेक्स्ट 8 मात्राया गा पा गा धा पा गा गा पा गा धा पा गा बिदिनो मोनफ्रोमबो लाइनखौ बार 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 प्रेक्टिस खालामबाथाय नोंथाङा हायिनि बाथ्रानो फैया एकदम कम्पालसरि हाखागोन आरोना खिन्थु फार्स्टआवनो बिनि जिथु सुर आरब बेखौ मोजाङै खनना ला मोजाङै प्रेक्टिस खालामनानै ला ओके बेनिफ्राय नेक्स्ट लाइनाव मा दोङो गा पा धा सा रे सा धा पा धा पा गा रे सा थि बेखौबो 16 मात्राखौ 8 मात्रा खालामना लाबानो जाबाय गा पा धा सा रे सा धा पा धा पा गा रे सा माने गा पा धा सा रे सा धा पा बे 8 मात्रा थांबाय सा पा धा पा गा रे सा बे 8 मात्रा थांबाय बेखौ 8 मात्रा रानै नोङो प्रेक्टिस खालामबाय था आरो बेयावबो जुदि नोंहा खस्थ' जायोब्ला 4 मात्रा बानायना ला गा पा धा सा रे सा धा पा नि 4 मात्रा बनायदों गा पा धा सा रे सा धा पा धा पा गा रे सा माने 4 मात्रा बार बार प्रेक्टिस खालामबाय था जाखागोन सिदा खालामनो हागोन आरो सरगम इजि बेनिफ्राय अंतरा जाहैबाय गा गा पा धा पा सा धा धा सा रे गा रे सा धा गा गा रे सा रे सा धा सा धा पा गा रे सा बेखिनिया जाबाय टोटेल माबा अंतरा बेखौबो 8 मात्रा खालामनानै ला गा गा पा धा पा सा ओके गा गा पा धा पा सा धा धा सा रे गा रे सा धा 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 सा रे
आठ मात्रा खालामनानै प्रेक्टिस खालामबाय था। बेनि उनाव नेक्स्ट लाइना मा गा गा रे सा दा सा धा पा गा रे सा बेखौबो नों आठ मात्रा खालामनानै ला गा गा रे सा धा मिस्टारबाय सा धा पा गा रे सा बिदि माने आठ मात्रा राननानै प्रेक्टिस खालामबाय था माने हागोन। ओमफ्राय जुदि गासिबो प्रेक्टिस जाबाय नङा होमबा नों गोसोआव जजोब्बाय ओमफ्राय गोसोआव फैजोब्बाय नोंहा निखिना मा सुरा नांजोब्बाय नोंहा अब्लानिया नोङो 3 ताल दामला दे सिम्पल आं दामनाय 3 ताल सिम्पल लांसै नों बे खालियाव जागोन थ' खालिनिफ्राय उथिगोन बियो धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता दिन बे धा तिन उथिगोन सा धा पा गा रे सा रे गा पा गा धा पा गा सा धा पा गा रे सा रे गा पा गा धा पा गा गा पा धा सा रे सा धा पा धा पा गा रे सा गा पा धा सा रे सा धा पा धा पा गा रे सा begini माबाया stay नांबाय अंतरायाबो सेम गा गा पा धा पा सा धा धा सा रे गा रे सा धा गा गा पा धा पा सा धा धा सा रे गा रे सा धा गा गा रे सा धा सा धा पा गा रे सा धा पा गा रे सा रे गा पा गा धा पा गा ओके नोंथांमोना बेफोरबायदि प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय फार्स्टआव लासै लास्टआव तालदो मोजाङै प्रेक्टिस खालामबानो जाबाय स' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थ' नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो दङब्ला बेनि सायाव नोंथांमोना सोंहरजागोन बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला प्लिज बेखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो आं मानो थाखाय शेयार खालामनानै हो होनना बुंदों जाहोना जाहैबाय जोंफोरनि उन्दै उन्दै गथ'फोरा जायफोरा सोलोंबाय थादों बिथांमोना दासिमबो मोननैसो बुस्थुखौ मोनथियाखै मोननैसो बाथ्राफोरखौ सिगांबा मोनथिया बा मोनथिनो हाया स' बेनि थाखाय बिथांमोननि सायाव जाहाथे बे भिडिअ मोनहैयो बे भिडिअखौ नायनायनि उनाव जाहाथे बिथांमोना आंनियाव सोंहरो बिथांमोना आंनियाव सोंहरोब्ला अब्लानिया आं बिथांमोननो बे फिननायनि एन्सारखौ आं होनो नाजागोन आरो जाय बिथांमोना अलरेडि मिथिखायो बेफोरनि सायाव अलरेडि गोरोंखा स' नोंथाङा खोन्थाहरदो आंखौ माने कमेन्ट खालामहरदो बोरै जादों बोरै जायाखै बिनि गेजेराव माबाफोर फोसाबनो दङब्ला नोंथांमोना खोन्थाहरदो आं आंनिफ्राय फोसाबनो नाजागोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय थेंक इउ